Good morning from Sirapunji. एसे बेरायलाबायनो फैलायबायलै लोगोफोर थांनाय हराव जोङो नै बे हमस्टेयाव थादोंमोन डेलाइट हमस्टे नाम्बारखौ नट खालामना लाखा जेब्ला फैयो खामानि होगोन बे गंसे आरो बै गारि गंसे जों गंथाम गारि फैदों मा खालामबाय थादों नोंलाय गुड मर्निं ब्रादार जोङो दा चेक आउट खालामसिगोन रुमखौहाय हो आयै टेनिगला मेनेजारजोंहाय एसे मोजां जानांगोन न फंबाय न मा होनदों औ फुरा ब्लग होथारनायसै आं ब्रादार नोंखौहाय ब्रादार पिंकु गुड मर्निं आंनि ब्लगाव नोंथांनि ब्लगाव औ रा औ माबा बुंहरदो ब्रा बहा दं मान फैदों बेरायफैदों बहाय सहरा सराया बहामोनलाय शिलंआव चिरापुन्जियाव ओमफ्राय गस्ला गुदुं गानदेरा नै अखानि कुपन मोनगोन ना मागोन हाइएस्ट रेनफल इन इण्डिया वर्ल्डआवसो बावबावबायसोमोनलै आङो एसे इन्टेरियरखौ देखायनि आं नोंथांमोननोहाय एसे खम दामावनो थानो बिराद मोजां नै बेखौ नायना ला बुसेब साफा क्लिन डाबल बेड साब्रै उन्दुनो हागोन टयलेटफोराबो मोजां ओइ सोरबा दं देरहासार नामा नै संनानै जानायनिबो बेबस्था दंखायो गावनि आखाइजोंनो संनानै जानो हागोन जेरै जों संनानै जादों बेखौबो आं देखायगासिनो दं नोंथांमोननो नैबे रुमावबो थादोंमोन बेबो मोनसेमोन रुमा साफा मोनदों दा दे रेडि जादो हा पेकिं खालामखाजोब्बाय जोङो दायो आरो नोंखौ लोगो मोनफैबावबाय साफा दा क्लिन मोजां मोनदों फंबाय खुलुमहरद' ओमफ्राय मोनसेया नैबेमोन रुमा डाबल बेड गोजा आरो टयलेटआ बेबो साफा ओमफ्राय बेनिफ्राय नैबे किटचेन ओरैहाय बेक साइडजों कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दंबाव नै रुमा बारायबावसिगोन बेनिफ्राय सेंग्राफोरा गासैबो ओंखाम जाजोब्बाय जाब्रेजोब्बायनो आयो माला मोनबावनांगौ जाखोलै मोनबायरा माबानासो दोनथ'दों खोमोरनानैहाय जाब्रेजोब्बायनो सेंग्राफोरा ओरैबायदि गोथाव मोनदों जाहैदों आं संनाय ओंख्रिखौ अमा बेदरजों टमेट'जों आं संदों रायजोफोर बेयावनिनो बेयो अमाया मैया जेब्ला जोङो जवायाव थांदोंमोन फैनायाव लाबोखाबाय वाटारफल एसे नायलाबायबाय पेपे फल्स क्रांसुरि वाटारफल्स ओइ सेंग्राफ्रा नुवाखैमोन नालाय बिफर लिभिं द रुम you should check whether you have left something or not everything you have checked ओइ ओंखामा सोर सङारा माथो मैगंसो दङ सोरोमाखै नोंथां मोजाङै हो ब्रादार सोरोंबायना इयो बेनो बुखारमोन दां नै एसेल' ओरै दैजोंहाय माबाबा मोजां जागौमोन आरो सारायखौल' सोमनानै दोनबाय गोथावबा आं संनायनि ना ओंख्रिया दे जा गारिखौ दसे स्टार्टिंनि दोननांगौ एक्सिलेटर गानो नाङा मबाइलखौ दावखो होजोबनांगौ रेडि रेडि काइनराम वाटारफलाव थांग्रोनोसै खाथिल'खा काइनराम आं सिगांग्रोनोसै दे बेखिनि एरियायाव जेबो जिंगासिनांगौ गैया थानायनि थाखाय नोङो नागिरब्लानो मोनगोन हमस्टे आरो गारिफोरखौ स्मुथ बिदिनो 45 to 50 बिदि स्पिडाव आराम लासै सालायदो गान दामस्रोनानै बिनि भिउखौ लानानै मजा लादो आरो नोंथांमोनाबो खब्रैजों फैयोब्ला नङाब्ला गावनि खब्रैजों फैयाबा मजाखौ मोनफैनाय नङा बे भारा गारिफोरजों फैयोब्ला थान्दा सालायनानै बिदि गान खोनासंनांगौ
Ngày mừng đứng la Nga नै जायगाया बेजोंबो लेन्डस्लाइडिं जाखायो नै हो बेनसै नामा हा ले गैया नै दैयानो नै मालाबावसो नै र' गारि सारि खालामैनि ओइ ब्लक जाबाय बिदिनो गेवासै असान्थिलै जायगाया दसेनो अखा फैब्रबना होयो फट' लाफुनायावनो खारनो हायो नै काइनमेर फल्सआ बेनो नै एसे उनावनो खोबजोबफैगोनलाय बियो अयथासार अखा लोगो मोनबाय नायदो नै दसेल' फट' लानोल' सुबिदा होब्रबो सायखुदोंलै ओइ गोजौनिफ्राय बोहैबोनायखौ असान्थिलै अखाया जेरावबो हाबनो हानाय नंला जोङो शिलंसो बेक जाफिनगासिनो दङ रायजोफोर शिलंसो बेक जाफिनगासिनो दङ जोङो दायो अखानि थाखाय जेरावबो हाबनो हायाखै औ दा मोनायाव जानो मैगं लाखानोसै जोङो दाउ लकेल रा दाउ लकेल दाउ मुला औ दाउ लकेल जागोन अमा जाले मा जाग्रा मोनजागोन बेयावलाय दुम्बा ये क्या है माखासे मा होनखो ये एक में कितना 40 रुपीस ओके गिव मी वन गुड मर्निं लोगोफोर मैयानि दिनावथ' आङो बारा भिडिअ खालामनाय जायासै खारनानो जाबाय बिराद अखा जोङो सेरापुन्जिनिफ्राय रिटार्न जानाय टाइमावहाय जोङो मोननै सल' जायगायाव जों हाबबोदों केफआव आरो मोनसेया जाहैबाय इक' पार्कआव बिनि उनावथ' बिराद अखा नै दिनै जोङो थादोंमोन स्काइ भिउ गेस्ट हाउस ब्रादारानो शिलं सिटिनि मेन टप मुन मुसाहारि शिलंआवनो बिराद गोबावसै ओमफ्राय एनि टाइम शिलंआव फैनानै जुदि हटेल नांगौब्ला मोननै दं दा ब्रादारखौ कन्टेक्ट खालाम ब्रादारनि रिसेन्टलि सेरापुन्जियाव मोनसे लाबोदों हमस्टे सेरापुन्जियावबो रिसेन्टलि लादों आरो रिसेन्टलि बिदिबाथ' मोनथिनायमोनबा नोंनि बे जायगायावनो थाहैनो हागौमोन आरो एनिवे ब्रादारनि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होबाय जेब्लानो शिलंआव फैयो ब्रादारखौ कन्टेक्ट खालाम एकदम नोंथांमोननि हस्पिटेलिटिनि थाखाय ब्रादारानो हेफाजाब खालामगोन नोंथांमोनखौ नै बे शिलं भिउ मोजां नुदोंना बिदिब्ला ओंखारबाय स्टेपनिफ्राय स्टिल आन्डार कनस्ट्राक्सन भिउ ग्लास जागोन ना शिलं पिकनिफ्राय सेकेन्ड टपाव दं जोङो दायो एसे गाहायाव गोजौआवबोथ' नोङो मा खालामगोन होनदों गोजौआव टेरेसाव डाइनिं अपेन भिउखौहाय बिराद मोजां नुगोन आरो जानानै लोंनानै गोजौनिफ्राय ब्रादाराबो गोजाननि नङा दे चिरांनिसो আচ্ছা আচ্ছা কালি রাতে ধুনীয়া আছিল না মেনেজাरा दाबो पे खालामाखै नामा बिलखौ है मा थाब खालाम फंबाय बरिया थिगैनो दं
ओइ थाथा दिनै मा लकेसनाव थाङो एसे फिसा खोन्थालांनोसै नोंथांमोनहाय जों दा नंस्टय है नोङा मार्काम बेलियाव थांग्रोगोन नंस्टय वारिंलां बे मोनथाम जायगायाव सहैबावखानाय नंला जों दिनैहाय दा मोनायाव आयो थालिरसो फाग्ला हाजोनि थालिरा बिदिनोलै रुनायनिसो होनदां औ दुमनायनिसो रानदां गैया गोरलैसिगोन गोरलै ना जागोन ना जाया हले असनिसो उदै खालि ना माखासे टेस्ट गैखाया नै गैया माबा राफोदफोरसो है जाबायलै थोबाय नों जादो मा एसे थाजिम लामा बिलाय 200 थाखानि स्पेक 250 थाखानि हेड मैया लाब्रबजाबाय इक' पार्कआव अखानिफ्राय एसे बासिबाय साइस नुदों दा ओंखाम जानोसै धाबा एन्ड रेस्टुरेन्ट मोनामसुबाय बा गोथांखौ नाङा मोनामसुनि बेलाय मा जाखो मा जाखो बियो माइसुन्द्रि बियो ओमफ्राय बेखौ बोरै जादेनांगौ खोनाफेराखैमोन बिदि जायो होननानै मा लादों लाइफ बारायनो जिउ बारायो जा नोङो मोजां मोनथों खनानिफ्राय आंबो बोरमासो गारि गंसे मानो दाबो सफैया गारि गंसेया आस्थे सलायबोदोंसो बबेसिमनो थांगासिनो दे मेरं मोनदोंना मोनाखै होननानै सोंहररा आं ग्रुपआवहाय आंनि लाइभ लकेसन होखादोंलै नायनानै फैनो हो बेयाव फैदों फैनायालाय आस्थियै फैदों बिसोरो बेखौ जानायनिया माबायदि मोनो बिदिनो जाखायो दा दालाय जों दाखालिबो मोनायाव बाथोन जादोंना बाथोन जेबो टेस्ट गैया जाया सेनल' आरो मोदोमो सेन ओंखारनो गैया नै जों दा बेजोंनो थांफिनगोन बे रंजें लामा माइरां बारबोनानै बे टाउनखौ मोनफैबावगोन दै नै मारखाम बेलि बेजोंनो लाल चन्दन गोजासो नै गलासो लाल चन्दन गोजा नै बरियालै लामाया बरिया गोदान बानायथारबाय नै हिन्दी मालूम है हिंग्राफोरनि जायगानिसो हिन्दी मालूम थोड़ा मालूम थोड़ा मालूम मारखाम बेली कहाँ है मारखाम बेली यही है ऊपर से तो गेट है ना गेट नहीं मिला अच्छा तो ऊपर है तो रास्ता है गेट है उधर है इस तो रास्ता मार्का में बिल पॉइंट ना हाँ उधर है थैंक यू जाओ एंट्री गेट मोनफैबाय 2 गारि का 110 मारखाम बेली सिदा थांनांसिगोन जों दायो ओरै माबा मोनसे दंबावो नामा टु मारखाम भिउ पइन्ट सिदा थांबाय नैबे गामिनि नाम ओमफ्राय बे मारखाम बेली थेंक इउ ओरैबायदि साइलेन्ट खालि जेबो नइस गैखाया माखासे Markham Valley, what a view! बिदिनोसै नै खुवा फैलाबायबाय थाबाय भिउखौनो मोजां नुनाय नंला नामालै जोङो बियो भिउ पइन्ट नै रायजोफोर जेबो साइनबोर्ड लिरनायबो गैया सयथि वाव बहा थाबोआलै बहा जाबोआ बहाबा स्पेसियेल जाबोदों ना नोंसोरो 10 किल'मिटार गाहाम उनाव थाबोयो बेयाव जिरायनानै बरियालै डिसकास खालामनो खोथाफोर बाथ्राफोर नै
बेखौहाय बिदि होनाय जादों ना थारकाटा फुरा राउन्ड जोङो थाबायनानै नायगिदिंनो हायो मोनफ्रोमबो पइन्टनिफ्राय माने आलदा आलदा भिउखौहाय मोनजोबगोन आरो बैखौ नायनो थांगासिनो दङ जोङो दायो वाव गोजौनिफ्रायथ' जि साइज नुहुरदों हनै नै बेयाव थांगासिनो दं फट' खेबना दंमोन बे अयथासारलै साइजआ वाव वाव आच्छा माने होजोंहाय ओइ मा फानदों हो अ बार्थडे माबासो है आंलाय उसुबिदासो मोनलाय आंलाय माबा फानदों नामा सोंबायमोनबा जुइसफोर लोंखानायमोन आं औ जाखावग्रा गोजाखा मानसिफ्रा ओमफ्राय मा मोनो रिल्सखौ बेयावनो लायो साला मानसिफ्रा हेभिलै बे भिउनि थाखायसो फैदों आङो आच्छा छोटा पहलगाम बरियालै रायजोफोर फै फै बेयाव एलबामफोर लाफै खम मोजां नुगोन एलबाम लायोबा आयै डिएसएलआरजों ने औ औ थायोरा बै न' गुफुरा फिला गायनायखौ नुवाखै बै गोजा गुफुरबा औ औ बै दहायनि जों फैनाय लामाजों गि हाबबोथारो इयाव बैसिमबो थांनो हायो खाथिसिमबो एलबाम लाफैदोलै सोरबा एलबाम बे खाथिसिमबो थांनो हायो नै बेवलाय मा लिरदों बेखौ नायना ला नै वेलकाम टु नंस्पुं भिउ पइन्ट बेनो साइसखालाय माथो बेबो बैयाव थांसै ने बेनिफ्राय मोजां नुयो माथो ओइ र' बो लाखिथ'लायबा बो लाखिथ'लाय र' साला बिसिनावसो बेफोरबायदि भिउस मोनो 1 2 3 मोनसे सोर थादलेरा बे ओरै जाथारा आथिङाव दे जाबायबो जाबाय दे मोजाङावलाय जुदा हो दे 800 फोरा ग्लेड ल' नै नंस्टें नंस्टेंआव दङ 800 बेसेबां गारि नायनो बेयाव हाजो ने फैलालै बा थोबाय एबार थोबाय बिराद खस्थ' होबायलै जा नायनांगौ नायखाबाय आजाव हो Warilang viewpoint वावना होबाथो बोखो सफैबाय जायगायाव टिकेट काउन्टारनि बियो थांग्रोदो मा मोजां मोनखो बिदि जायगायाव फैनानै हा अयथासार गोजान थांनांगौ दंबावो आयौ सापागुरिसिम मोनहैनो थाखायनो 6.5 घन्टा 12:20 देखायदों आरो लामायाव थाथ'लांनाय जों जाबजों 1:30 फुंनि 1:30 हर गेजेरनि 1:30सिम जाहैनो हासिगौ मा दं बेफोरखौ नायनो मानसिफोरा फैयो बेफोरखौ नायलांनोब्ला जोंनि क'क्राझार बङाइगाव चिरां बे डिस्ट्रिक्टनिफ्राय फैयोबा ओरै दुधनैजों हाबनानै रंजिं जानानै शिलंआव फैयोब्ला बेफोर भिउखौ नायलांनो मोजां जायो खिन्थु शिलंनिफ्राय फैनानै जुदि बे लामाजों बेखौ नायलांनो होनना सानोब्ला बागोन बायदिखौ आं नुहुरो आरो बाबाय आं नेक्स्ट टाइम फैला आङो जिखुनु